This is Sorolpara view, and that is Bhutan Hill. It's lovely, awesome place. Many people are coming here to see the view and to have a quality time here, enjoying lots. Welcome to Sorolpara. And last, I want to request you all to subscribe my channel, Healthy Man. Be video ko जायफ्रा मोजां मोनदों आंनि चैनल को सब्सक्राइब खालामना लानो हागोन बेनिफ्राय आङो गोदान आपडेट होबाय थागोन आरो आं बेरायनाय जायगाफोरखौ आङो बे चैनलनि गेजेरजों आपल'ड खालामनानै जास्ट एडभार्टाइज बायदि मिनि लकेशना जाहैबाय बे बिसमुरिजों फैनानै मोनसे सरबां लामा दङ बेनिफ्राय गावनाय लामा दं बे लेफ्ट साइडनि लामाजों हाबोब्लानो नैबे सरलपारानि नैबे मोनसे पिकनिक स्पट